ओमफ्राय आंनि लाइफआवहाय नोंथांमोनखौ वेलकाम खालामबाय गिबियावनो आरो लोगोसे दायो आङो थांगासिनो गरेस्वरावहाय एसे मुड अफ जानानै दङ नालाय बेखायनो आं सानबाय मा लाइभ फैनोसै आरो नोंथांमोनजों एसे रायज्लायनोसै आङो मा होनो दायो गरेस्वरनि गबसार होननाय जायगायावहाय बैसागु प्रग्रामावहाय एटेन्ड जानो थांगासिनो जिहेतु आंखौ इनभाइट खालामदोंमोन बिथांमोना स' बेवहायनो थांगासिनो आङो बैसागु प्रग्रामावहाय बयजोंबो रंजानो बाजानो आरो नोंथांमोनाबो फैदो जुदि गरेस्वर गबसारनि खाथिब्ला बयखौबो लोगो मोनगोन आसा खालामबाय आरो जिहेतु जोंना जोबथा रंजालि बैसागु जा मोनसे फांसन खुंदों बेवहाय बयखौबो बैसागुनि जोबथा हिसाबै आरामसे रंजानोसै बयबो ज'नो आरो नोंथांमोना आंखौ साननाङा बेखौ दाख्लै गानखांखाबायमोन आं दख'नाखौ बाट गारनो हायाखै गानफिनबाय आङो मोजां मोनो नालाय पिंक कालारखौ अभियासलि सिख्लाफोरा मोजां मोनखायो माव थांदो आब' गेमस्रि दासो नायदो आङो दायो आं थांगासिनो गरेस्वरनि गबसार होननाय जायगायावहाय बैसागु फांसन जागोन बेवहाय थांगासिनो आरो आङो सानदों एबार खेबसेनियाव आङो पारफर्म खालामला जास्ट ओरैनो नोंथांमोनखौ लोगो हमहैनोसै आरो नोंथांमोनाबो गाज्रि मोननाङा जुदि आंना गोसोआबो सोलायो दसे जुदि फांसनावहाय बिराद मोजां मोजां मेथाइ दामना होयो अब्लाथ' अभियासलि मोसानो गोसो जाखागोन नालाय आरो नायनोसै माबोरैहाय सिटुवेसनफोरा जुदि बिथांमोनाबो मोसानो थाखाय लिंबा मोसानोसै खिन्थु आङो एक्सट्रायै बिदि मोसानो थाखाय आं प्रिपेयार जाना फैयाखै आरोना जास्ट ओरैनो एटेन्ड खालामनो थाखाय फैबाय आंथ' बैसागु फांसनाव सानदोंमोन थांला दे एसेबां दाङाबाजि जाबाय थायो एसेबां दावराव दावसि जाबाय थायो आङो थांला होननानै सानदोंमोन ओमफ्राय आदा मोना गुवाहाटियाव थांलायलायनानै आंनो लेटारखौ होबाय नालाय ओंखायनो फैनो गोनां जाबाय आरो आंबोथ' मोजां मोनखायो बयखौबो लोगो मोननानै बेनि थाखायनो फैबाय आरो